মোবাইললৈ আহিব এটা বিশেষ SMS 24 ফেব্ৰুৱাৰীত কোটি কোটি লোকৰ একাউণ্টত সোমাব চৰকাৰৰ ধন फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय तो जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन भिडिअखौ आरो निश्चय मिथिखाबाय इन्ट्र भिडिअखौ नुनानै तो जोंहा सिगाङावनो ओंखारखादोंमोन फाइनाल आपडेटआहाय तो जोङो बयबो क्लियार जाखानाय आरो मिथिखानाय तो थेवबो आङो फिन खेबसे आरोबाव भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरो बांसिनै क्लियारसिन जाबावगोन आरोना तो निउसफोराव जोङो फोसावनाय नुनो मोनबाय जोंहा जितुनिखि नेनानै थानाय PM किसाननि फाइनाल आपडेट जोङो सिगाङावबो मिथिखादों 24 फेब्रुवारियावनो फैसाया हाबगोन तो फिन खेबसे आङो बे PM किसाननि आपडेटनि सायावनो भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरो जोङो बांसिनै क्लियार जानो हाबाय आरोना तो फैसायाहाय जोंहा 24 फेब्रुवारियाव हाबगोन तो फाइनाल जाखाबाय आरो बेबायदिनो जोङो निउसफोराव ओंखारबाय थानाय नुनो मोनखादों भिडिअसफोर तो आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि आपडेट्सखौहाय आङो एसे क्लिप्सखौबो मोजाङैनो होनानै होलांगोन फुलैनो तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो बयबो मिथिखानाय जोङो नेनानै थादो मोनसिगोन आरोना आरो एफटिअ प्रसेसखौ चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय येस जादोंबाथ' आरो फैसाया हाबखासिगोन खारग'नाय नंला तो बिदिब्ला आङो एसे क्लिप्सखौ होलांदिनि बिनि सिगां आरो जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो तो CMAAA तो जोङो प्रजेक्ट रिपर्टखौ मोजाङै आपल'ड होयोबानो जाबाय DTP खालामनानैब्लाबो ना तो प्रजेक्ट रिपर्ट होआब्ला CMAAA आव माने जानाय नङा दै पुरा रिजेक्ट जाखायो बेखायनो जोङो प्रजेक्ट रिपर्टखौ मोजाङै डाउनल'ड खालामनानै आरो बेखौहाय एसे DTP खालामनानै तो जोङो आपल'ड होनांगोन नङाबा जानाय नङा तो एसे मोजाङै आपल'ड खालामनांगौ आरोना रिजेक्ट जानायनि बिराद चान्स थायो नङाबा तो जियानो हक आपडेट्सआ बेखिनियानोमोन आरो जोंहा CMAAA आबो अनलाइन जागासिनो जायफोरा गोसो खालामबाय थादो अनलाइना सोलिगासिनो दं तो जोङो नेनानै थानोसै PM किसानाथ' आरो हाबखासिगोन जोंहा 24 तारिखआव फेब्रुवारिनि तो मेसेजआ बेबायदिनो मबाइलै फैगोन आरो आङो बांद्राय भिडिअस लाबोबाय थानो सानाखै दिनैनो माने जोबथा खालामनो सानदों आरोना तो आरो हाबखालि बेबायदि हाबोब्ला आङो भिडिअसफोर लानानै फैबावगोन आरोना लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला आं एसे क्लिप्सखौ होनानै होलांदिनि बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय মোবাইললৈ আহিব এটা বিশেষ SMS 24 ফেব্ৰুৱাৰীত কোটি কোটি লোকৰ একাউণ্টত সোমাব চৰকাৰৰ ধন আৰু ইতিমধ্যে এক বিশাল তালিকা প্ৰস্তুত কৰা হৈছে যদি আপোনাৰ একাউণ্টত ধন নুসুমায় দুটাকৈ বিশেষ নম্বৰো মুকলি কৰা হৈছে টোল ফ্ৰী নম্বৰ হে টোল ফ্ৰী নম্বৰ আপুনি ফোন কৰিব পাৰিব এটা ফোন কলতে যদি আপুনি যোগ্য আপোনাৰ একাউণ্টত সোমাব চৰকাৰৰ ধন সবিশেষ খবৰ এই মুহূৰ্তত লৈ আহিছো 24 ফেব্ৰুৱাৰীত মোবাইললৈ আহিব বিশেষ SMS কোটি কোটি PM কিষাণ আঁচনিৰ হিতাধিকাৰীলৈ এই মুহূৰ্তত ভাল খবৰ